आबौ नै जोंहा फिसाजोआ फरायनो थाहैसिगोन दे मोजां फरायाबा हले बेंगलरावहाय मोजां फरायाबाथाय जाखाबाय नोङो साख्रि मोननानै जोंखौ जानांगोन ना न' देनाङो एफा खस्थ' खालामनानै फरायहोनाय साख्रि मोनजासो जोंखौ बुरि बानायनांगोन ना दे मोजां फराय ओमफ्राय मानसियानो उन्दै 18 बोसोरानो जायाखै बोरैबाबो मोनलायलायदो दिनैनो उपाय गैया माथो खालामनो आरो दिनैनो सिगां मोनथ'वाखैमोन Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआवहाय जों नै दायो थांगासिनो जोंहा आब'नि फिसाजोखौहाय दोनहैनो ओमफ्रायहाय बेयो बेंगलराव थाहैसिगोन नालाय फरायनो थाखाय बेनि थाखायनो एसे शपिंबो खालामनानै होगासिनो नै दायो जों बेखौ दोननो थांगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो स्टेशनाव मोनफैबाय स्टेशनाव मोनफैनायावहाय बेयावहाय मोनसे ट्रेननि रेस्टुरेन्ट दङ बेयावहाय जों हाबबाय इन्टेरियरा नै बिराद मोजां ट्रेन सिङाव आरोना बियो ट्रेन सिङाव माने ट्रेन मोनसे दङ नोंथांमोना नुगोन आरोना पल्टन बाजारनि रेलवे स्टेशनावहाय मोनसे नै गुवाहाटि बे पल्टन बाजारनि रेलवे स्टेशन खाथियावनो नै बेफोरबायदि ट्रेननि मोनसे रेस्टुरेन्ट दङ बिराद मोजां आरोना हाइजेनिकथार मोजांथार जानला मानला बिदि दखानफोराव जुदि जानो बायोबा नैबेयावहाय जाफैबानो जाबाय बिराद मोजां आरो साब सिखोन आरो टेस्टिबो दे गासैबो आं टेस्टि मोन्दोंमोन आरो जों मा मा जादोंमोन नोंथांमोननो जोङो दिन्थिगोन जाबाय दे abang siapa kan dekat sini dia laut video lah nak lihat dia uni baik itu nak isai dah masih sini gari ni right lama ya mulai usia juga ada oh manusia sasa baik dan tidak betul kamu siapa nah mau bang iya आब' फिसाजोआथ' फरायनो थाहैसिगोन मा नोंलाय बे दुखु जादों ना जायाखै बेसेबां गोबावनि उनावबा फैनो मोनगोन न' औ एसे दिनैथ' थांफानो मोनगोन नालाय फायबा गाबसिगोन आरो सासेयाथ' आरो गाबसिगोन दां आरो मा दाथ' दोनहैसिगोन बिमायाथ' दायो थांफासिगोन ओमफ्राय दा सानथाम सानब्रै थानानै बिमाया खबर लानानै लाबाय थादो गाबसिगोन आरो मायो थांनायखौ खबर लानानै लाबाय थादो नाङा मा होननाय आब' नोङो गोसा दा फैबा एसे गाबनो ओंखारगोन दा गाबनो औ जा आब'खौ सिख्लानिफ्राय सिख्लासिन नुदों सोरबा बेखौ बेसेबां गिदिर फिसाजो दोङो बायदि नुयो नामा गैला नोङो बिमा दोननो हाया नोङो हनै नुवाखै गथ'लाय फिसासा साइज जाबाय बिराद उखैबाय जानो दाबो मोनफैयाखै नोंथांमोना मोजां नुवाखै नामा माबाखौ इन्टेरियरखौ आंथ' बिराद मोजां मोनदों ट्रेन सिङावनो बेफोरबायदि फेसिलिटि आरोना एबारसो फार्स्ट टाइम आं बिदि ट्रेन बायदि जेनेबा बुस्थुनि सिङाव थानाय रेस्टुरेन्टाव फैफेरदों आरोना नोंथांमोनाबो फैफेरबायबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय
दायो जोङो बेलेग बुस्थु जानो लुगैखायाखै आरोना सावनासनि थाखाय आं दाख्लैनो होनखादो भेज थादो नालाय जों सानैया भेजखौ जाबाय ओमफ्राय आब'दो फिसाजोदो नन भेजखौ जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो मोननैसो फिसा फिसा बुस्थु बायनांगौ दंमोन ओमफ्राय सिटि सेन्टाराव फैबाय सिटि सेन्टारावहाय मा मा लायो नायदो नोंथांमोनाबो आङो शपिंखौ खालामखांबाय बिदि शपिं नङा माखासे जिनिसफोर लाबोदो नैबेयावहाय माने माखासे जिनिसफोर लाबोदो आरोना माने स्किन केयारनि नै बडि लशन ओमफ्राय शावार जेल प्लामनि भेनिला माबाया ओमफ्राय नैबेयो जाहैबाय ल'रियेलनि शेम्पु एन्ड हेयार मास्क नै ओमफ्रायहाय बास बेखिनियानोसै आरोना बेयावहाय फ्राय नोंथांमोना आं एसां अभार एक्साइटेड जानानै दिन्थिनो नागिरनायानो जाहैबाय नै टाडान एल्ड'नि मोनसे बेग लादों आङो ओमफ्राय लादों माने एक्चुलि आङो अननानै बायना होदों आरोना हौवाया मानो मोजां मोनदों आङो ओमफ्राय नैबे बुस्थुखौबो लादों आङो एल्ड'निफ्राय आरोना बेयो इदि डाइरेक्ट सोनाय नङा नैबेयो बेबायदि नालाय आं मार मोजां मोनदों आरोना स' दायो आङो भेकेसनाव थांगोन जिहेतु साननैसो उनावहाय बेयावहाय आं बेखौहाय गानगोन आरोना जा मोजां नुदों दा मोजां नुवाखै माने बे ड्रेसजोंथ' नैबेखौ मोजां नुनाय नङा बारु खिन्थु आं आलदा ड्रेस गानबा बेखौ बिराद मोजां मोनो आरोना बिराद आं माने बिदि बुस्थु नागिरबाय थादोंमोन मोनाखैमोन आरोना ओमफ्राय उनावहाय माने आं बेबायदि बुस्थुखौ जानला मोनला दखानाव मोनदोंमोन जेरावहाय कालार खारो माबा खारो दै नांबा खिन्थु बे बिदि जानाय नङा आरोना मोजां माबानिफ्राय लाबाय नालाय स' बेयो बिराद मोजां नै ओमफ्राय माखासे सक्स लादों नै ओमफ्राय दायो आङो बेगखौ दिन्थिनोसै माने बेयो आंनि पसन्दनि नङामोन हा लावदुमनि पसन्दनि होमबाबो आरो लावदुमा होनबायखि नों बे बेगखौ बायनोबासो आं बायना होगोन आरो नोंनि पसन्दनिखौ नांगौबा होआ नांबाय आं आरो माथो दंबावनो ओमफ्राय आंनाव थाङै आंनो बिराद पसन्द जाबाय बेखौ माने बेनि चइसआ गाज्रि नङा आरोना बिराद मोजां बेनि चइसआ गाज्रि जानाय मोनबा आंबोथ' गाज्रि जागौमोन नङा होमबा मोजां मोनो आं माने I am obsessed with handbags मोजां मोनदों नुवाखै नोंथांमोना आं बिराद मोजां मोनदों मानो होननानै बुङोबा बियो ब्लेक कालारबो दंदेरो नालाय स' गासैबो ड्रेसजोंनो थांगोन आरोना मार मोजांखा बारा गिदिरद्रायबो नङा बारा फिसाद्रायबो नङा आंनि फन माने वालेट गासैबो फैजोबगोन आरोना बिराद मोजां बिराद मोजां